खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोननिसिम फिन आं सानसेयारि खौरां लानानै फैबावबाय नोंथाङा जुदि चेनेलाव गोदानबा सानफ्रोमबो फुंनि समाव खौरां मोननो थाखाय एसबी बड' निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला नोंथाङा बे चेनेलाव सानफ्रोमबो फुंनि समाव खौरां मोननो हागोन। दासान्दि रायजोआव गोबां गुसु आरो खुवा खुफबनाय जादों। बेनिखायनो बोथोरखौ नोजोर होनानै फरायसाफोरनि रैखाथिनि थाखाय आरो देहानि थाखाय 1 सप्तानि थाखाय फरायसालिखौ बन्द फोसावदों। कामरुप मेट्र' जिल्लानि सिङाव थानाय गासै फरायसालिफोरखौ 1 सप्तानि थाखाय बन्द फोसावदों। कामरुप मेट्र'नि डिस्ट्रिक्ट एलिमेन्टारि एडुकेशन मावख'निफ्राय बे बिथोनखौ फोसावदों। गोबां गुसु आरो खुवा खुनायनि थाखाय फरायसाफोरनि देहा आरो रैखाथिखौ नोजोर होनानै बे थांखिखौ लानाय जादों। 31 डिसेम्बरनिफ्राय लानानै 2016 मायथाइनि 6 जानुवारिसिम गासै 7 सान सप्तासे बन्द'खौ फोसावबाय। बन्द'नि समाव जाहाथे जायखिजाया एकाडेमिक आरो क-कारिकुलार एक्टिभिटिसफोरखौ खुङा बेनि थाखायबो बिथोनखौ होयो। फरायसालि बन्द'नि सोमोन्दै फरायसालिनि गाहाया जाहाथे स्टाफफोरजों लोगोसे फरायसाफोरनो मिथिहोयो बेनि थाखायबो खावलायो। सोरखारि नङै फरायसालिफोराबो फरायसाफोरनि रैखाथि आरो देहाखौ नायनानै बा नोजोर होनानै फरायसालिखौ बन्द फोसावनोबो हागोन होननानै फोरमायथियो कामरुप मेट्र' डिस्ट्रिक्ट एलिमेन्टारि एडुकेशन मावख'निफ्राय। सासे बर' सिख्लाखौ खास्रि बिस्रि बुथारनाय जाथाय। माइ गायग्रा दुब्लिनिफ्राय बोखांनो हादों थैनाय सुस्मिता बर'खौ। बाक्सानि बागानफारानि गेरुवा सनापुराव जानो मोन्दों बे गिख्रंथाव जाथाया। सुस्मिता बर' बिथाङा बाक्सा सिनियर सेकेन्डारि स्कुलाव थाखो 9आव फरायोमोन। बिमानि मुङा फागुनि बर' आरो बिफानि मुङा शंकर बर'। जाथायखौ लानानै ओनसोल नाङैनो गिखांनाय सोमजिदों आरो जाथायनि सोमोन्दै बिफा शंकर बर' आरो ओनसोलनि सुबुंफ्रा सन्देह खालामनाय बायदिब्ला बे बुथारनाय जाथायाव सुस्मिता बर'निनो मोजां मोननाय सेंग्रा मिजिं बर'नि आखाइ दङ। फोरमायथिनाय बायदिब्ला मिजिं बर' आरो सुस्मिता बर'आ थांनाय 1 बोसोरनिफ्रायनो मोजां मोनलायदोंमोन। सानैखौबो जुलि होनो थाखाय नखरनिफ्राय राजिमोन, नाथाय सुस्मिता बर'निया बैसो जाथ'यैलाय नखरनिफ्राय जुलिखौ हरथ'नाय जायाखैमोन। जायनाखि सानैबो मोजां मोनलायलायो आरो नखरनिफ्रायबो गनायथि होखानाय बे हिसाबै थांलाय फैलायबो जायोमोन। थिग बेबायदिनो जाथाय जानाय समावबो मिजिं बर'आ सुस्मिता बर'नि न'आव बेलासे 4 रिंगासो समाव फैदोंमोन आरो 6:30 रिंगासो समाव न'निफ्राय ओंखारलांदोंमोन। मिजिं बर'आ न' फारसे थांनाय समाव सुस्मिता बर'आबो मोजां मोननाय सेंग्राखौ ससे लामासिम दोनलांनो होनानै दुब्लिनि गेजेरजोंनो थांदोंमोन, नाथाय बेनिफ्रायनो सुस्मिता बर'आ न' फारसे गिदिंबोफिनाखै आरो फन हरनायावबो सुइच अफ मोननो हादों। अखानायै ओनसोलनि रायजो राजाफ्रासो दुब्लियाव थैनानै थानाय थासारियाव सुस्मिता बर'नि गोथै देहाखौ नुनो मोन्दों होननानै फोरमायथियो। बेनिखायनो बे बुथारनाय जाथायाव मोजां मोननाय सेंग्रा मिजिं बर'निनो आखाइ दङ जानो हागौ होननानै सन्देह खालामदों नखरनिफोरजों लोगोसे ओनसोलनि सुबुंफोरा। बिपिएफ राजखान्थि दोलोआ बे समाव बिजेपिजों दङ बा एनडिएजों दङ, नाथाय बिजेपिजों जयैनो दङब्लाबो बिजेपिनि हेंथायै गोबां अजद लाबोदों बिपिएफनि दैदेनगिरिया। बिजेपिनि हेंथा बे खेबाव बिपिएफआ बिजाथि होगोन बे खोथाखौ फोरमायथिबाय। बिजेपिनि ढेकियाजुलिनि मन्त्रि अशोक सिंहालनि हेंथा गोबां अजदखौ लाबोदों बिपिएफनि पासनय सेरफांनि एमएलए श्याम सुन्दि बिथाङा। मन्त्रि अशोक सिंहाला रायजो राजानि मावाखै आरो ओनसोलनि रायजो राजाफोरखौ अननो रोङाखै बे अजदखौ लाबोयो बिथाङा। थांनाय 5 बोसोराव मन्त्रि अशोक सिंहाला गावनि बियाब बा ढेकियाजुलियाव जेसेबां थादों बेनिख्रुइ बांसिन क'क्राझाराव प्रमद बर'जों थानानै प्रमद बर'खौ बोसोन होनाय आरो प्रमद बर'खौ बेंनायावनो समायखौ बारहोदों। बेखौ ढेकियाजुलि बियाबनि रायजो राजाफ्रा अजदखौ होदों होननानै फोरमायथियो आरो मन्त्रि अशोक सिंहाला ढेकियाजुलि बियाबनि नङा, बेनिखायनो ओनसोलनि मानसिफोरखौ अननो रोङाखै, बायजोनि मानसिफोरखौसो जायगा होदों होननानैबो अजदखौ होयो। दा बिसायख'थि खाथि सौफैनायखाय 2-4 गेदेर बिथांखि जागायनानै रायजो राजाफोरखौ सिबिनो जाहोनो लोंहोनो नाजादों, नाथाय रायजो राजाफ्रा बे खेबाव दोलो नायनाय नङा, बिजाथि नायनानैसो भटखौ होगोन। बिपिएफआ अशोक सिंहालनि हेंथायै बिजाथि फसंगोन होननानै रोखायै बुंथिबाय बिथाङा। टिकेटनि थाखाय गोबाङानो आर'जलाइ होदों, बेनि सायाव सावरायनाय जागासिनो दङ आरो गाहाय लेभेलाव बिपिएफआ खामानिखौ मावगासिनो दङ आरो बिपिएफ दोलोआ ढेकियाजुलि बियाबाव गोख्रों होननानैबो दाबि खालामो बिपिएफनि एमएलए श्याम सुन्दि बिथाङा। सासे बर' फिसानि गेदेर देरहासारनाय रन्जन बर' बिथाङा टिभि रियेलिटि श' इन्डियास टेलेन्ट फाइट सिजन 5नि ग्रेन्ड फिनालेआव देरहासार जानो हादों। बिथाङा तामुलपुरनि पुनिया गामिनि थागिबि। रन्जन बर' बिथाङा बे श'खौ देरहासार जानो हानायजों गासै आसामजों लोगोसे बिटिसि आरो गासै बर'फोरनि थाखायनो गोग्गानायखौ लाबोनो हादों। रन्जन बर'नि बिफानि मुङा मथर बर' आरो बिमानि मुङा गरेश्वरी बर'।
थांनाय 24 डिसेम्बरावनो ग्रेन्ड फिनालेआ जादों उत्तराखन्डनि रुड़कीआव बे बादायलायनाया जादोंमोन जेराव गुबुन गुबुन रायजो पान्जाब दिल्ली मुम्बाइ हारियाना आरो गुबुन गुबुन रायजोनिफ्राय बेयाव बादायारिफ्रा बाहागो लाफैदोंमोन अडिशननि समाव गासै 1000 सायख'जादोंमोन आरो लास्टआव अदेबानि जोबथा फाइनालाव साजिनैया फैदोंमोन बे साजिनैनि मादावनो रन्जन बर'आ देरहासार जानो हादों इन्डियास टेलेन्ट फाइट सिजन 5 बेनि ग्रेन्ड फिनालेआव देरहासारनायखौ मोननो हादों आरो ट्रफिखौ गावनि न' फारसे लाबोनो हादों रन्जन बर' बिथाङा दिनै 31 डिसेम्बर 2025 मायथाइनि दिनै जोबथा सान नाथाय बोसोर जोबनायनि साननै सिगां जोंनि गोबां सुबुंफोरखौनो जिउ खोमानांनायखौ नुनो मोननाय जादों खायसे जोंनि सुबुंफोरा जाब्रबथायजों जिउ खोमानो गोनां जादों खायफाया खास्रि बिस्रि बुथारनानै गालांजानो गोनां जादों आरो खायफाया मैदेरनि गाग्लोबनायजों जिउ खोमानो गोनां जादों थिग बेबायदिनो मैदेरनि गाग्लोबनायजों आरोबाव सासे बर' सुबुङा जिउ खोमानो गोनां जाबावबाय तामुलपुरनि खैरानियाव जानो मोनदों बे दुखुनांथाव जाथाया मोनानि 8:30 जानो मोनदों बे जाथाया हाग्रानिफ्राय मैदेर फालो गोबां ओंखारबोनायखौ लानानै हाग्रा बिफानाव मावग्रा मावथिफोरजों लोगोसे ओनसोलनि सुबुंफोरा मैदेर होनाय हाबाखौ मावदोंमोन बेयावनो हाग्रा बिफानाव मावनाय सन्जु इस्लारिजों लोगोसे ओनसोलनि सासे सुबुं तपन टिमचिना बिथाङा हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव जिउ खोमानो गोनां जादों सन्जु इस्लारि बिथाङा कुमरिकाटा हाग्रा खोन्दोनि सिङाव थानाय हाग्रा बिफाननि मावथिमोन नाथाय हाग्रानि मैदेर फैनायलाय ओनसोलनि सुबुंफोरजों लोगोसे हाग्रा बिफाननि माखासे मावथिफोरा जयैनो हाग्रानि मैदेरखौ होस्रांनायनि हाबाखौ मावदोंमोन बेयावनो हाग्रानि मैदेरा बिथांमोननि सायाव गाग्लोबदों जायजों सन्जु इस्लारि आरो तपन टिमचिना बिथांमोनहा जिउ खोमानो गोनां जादों मैयानि सानाव 30,737 आइजोफोरनो 10,000 राङै चेक गथायदों मुख्यमन्त्री महिला उद्यमिता बिथांखिनि गेजेरजों गासै 30,737 आइजोफोरनो 10,000 राङै चेक गथायदों बाक्सानि मानास बिधानसभा बियाबनि सिङाव थानाय सालबारि शान्ति बाजाराव बेखौ गथायदों जेराव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांजों लोगोसे बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारि आरो केबिनेट मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म जयन्त मल्ला बर'आ बिथांमोनहाबो बे चेक राननाय हाबाफारियाव बाहागो लादों आरो बिटिसिआव फैगौ 10 फेब्रुवारिनि गेजेरावनो गासैखौबो राननानै होनाय जागोन होननानै फोरमायथियो बे हाबाफारियाव बाहागो लानानै बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङा राजखान्थिनि माखासे खोथा बुंदों हाग्रामा महिलारि बिथाङा बुंथियो दि UPPL राजखान्थि दोलोआ NDA जों थायो ना थाया बेखौ जोंहा बुंनो गोनां जेबो गैया नाथाय बिटिसिआव UPPL जों BPF राजखान्थि दोलोआ थानाय नङा आरो UPPL खौ लोगोआव लाफानायबो नङा होननानै गोख्रोङै बुंथियो हाग्रामा महिलारि बिथाङा नोंथाङा रेशन कार्डनि मुलाम्फायारि नामा जुदि नोंथाङा रेशन कार्डनि मुलाम्फायारि बा नोंथाङा 117 राङावनो 1 केजि दालि 1 केजि संख्रै आरो 1 केजि सेनिखौ मोननो हागासिनो दङ आरो 1 जानुवारिनिफ्राय 100 राङावनो बेफोरखौ मोननो हागोन नाथाय जुदि नोंथाङा बिजेपि राजखान्थि दोलोखौ फैबाय थानाय बिधानसभा बिसायख'थियाव देरहासार होयोब्ला आरो फिन सोरखाराव लानानै फैयोबा 100 रांनि सोलायै थाइसेबो रां होआलासे बा गरसेबो रां होआलासे नोंथाङा 1 केजि दालि 1 केजि संख्रै आरो 1 केजि सेनिखौ मोननो हागोन बे रादायखौ होदों आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा जायनाखि बिधानसभा बिसायख'थिया फैगासिनो दङ बेनिखायनो बिजेपि राजखान्थि दोलोआ जेरैखि जाया सोरखाराव फैफिननो थाखाय गुबुन गुबुन बिथांखिफोर लाबोनानै रायजो राजानि गोसोखौ गोजोन होनो नाजानायखौ नुनो मोननाय जादों ओजोंहाय फरायसाफोरनि सायावबो नोजोर होदों आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा CM स्पेशल स्किमनि सिङाव चिरां जिल्लानि काजलगाव हाई स्कुलाव साइकेल राननाय हाबाफारि बानजायदों थाखो 9आव फरायनाय फरायसाफोरनो साइकेलखौ राननानै होदों गासै 165 फरायसाफोरनो साइकेलखौ राननानै होदों जेराव बिटिसिनि EM फानिराम ब्रह्म बिथाङाबो बे हाबाफारियाव बाहागो लादों फरायसाफोरखौ सोलोंनायाव थुलुंगा होनो थाखाय आरो फरायसालि एंगारनायखौ खम खालामनो थाखाय बा बाङाइ खालामनो थाखायनो CM स्पेशल स्किमनि गेजेरजों बा बे बिथांखिनि सिङाव थाखो 9आव फरायनाय फरायसाफोरनो साइकेल राननानै होनाय हाबाफारि लादों खौरांखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोन्थों नोंथाङा जुदि खौरांखौ मोजां मोनदोंबा अन्नानै लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों